Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दिनै सानडे दा बेयाव जोङो डिसकास खालामगोन बेनो जाबाय गोदान न'नि सार्भे जायखौ जों मिथिगौ PMAY-G होननानै एबा प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण जेराव जोङो सार्भे डेट मोनदोंमोन प्लास अरिनोदय 3.0 दा नोंथांमोननि राङा हाबदोंना हाबाखै दाखालिनिया बेनो जाबाय 2.0 ना बेनि सायावबो कभार खालामोन गामि गामि थांनानै गोदान न'नि सार्भे एबा एप्लाइ जामारगोन नामा स' गोबां गोनो गोथो जादों मानोना देग्लाय गोदान सिस्टेम खालामबाय नैबे जिनोखि प्रधान मंत्री आवास योजनाया दा बेखौ जोङो नायगोन आरो दा बेखायनो नोंथाङा नैबे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जेब्लायबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो अफिसियेल वेबसाइटआव दा जों अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो गोबां न'नि बाथ्राखौ जों बेयावनो मिथिनो हायो दा बेखायनो वेबसाइटआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव दा नोंथांमोना खोनादों जे गामि गामि थांनानै सार्भे खालामसिगोन डेट फैबाय होननानै दा बेखौ जों एसे नायगोन जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो दा फार्स्टआवनो मोनसे खोथाखौ नोंथांमोना क्लियार जाग्रो सिगां बेबादि जायामोन सिगां माने बिसिडिसि लेभेलनिफ्राय एबा पन्चायत अफिसनिफ्राय माने लिस्ट हरनाय जायोमोन जे जाय बेनिफिसियारि न' मोनाखै बिथांमोनखौहाय लिस्ट हरनाय जायोमोन देन बेनिफ्राय ब्लकनिफ्राय फैनानै जायनोखि जिआरएसफोर होनोना थ' जिआरएस होनना बुङो थ' बिथांमोना गामि गामि थांनानै जिअ'टेक खालामोमोन एबा सार्भे खालामोमोन एन्ड बेनिफ्राय सेलेक्ट जानानै गोजौ लेभेलाव थांनानै एप्रुभ खालामनानै फिन खनसेबा गोजौनिफ्राय आइडि फैनानै न'खौहाय सेंसन खालामनाय जायोमोन दा बेखौ एसे चेन्ज खालामनायखौ नुनो मोनदों दा चेन्ज खालामनाया जाहैबाय मोनसे गोदान सिस्टेम फैदों जों बेखौ नायग्रोनो फैयो स' दानिया जों आसामनि स्टेटखौ नायगोन आसाम स्टेटआव गासै टारगेटआ बेखिनि लानाय दङ नै हमना ला 6 लाखनि खाथियाव टारगेट लानाय दङमोन आरो 2028-29 सिम बेखिनि सेंसन खालामगोन होननानै आवास योजना जिनोखि ग्रामीण बेनो जाबाय अभारभिउ मोनसे पिपिटि होदोंमोन दाखालि मिटिङाव दा बिनि माखासे डेटखौ जोङो नायबावनो फैयो बेनो जाबाय सार्भेनि मोनसे डेट फैदों आरो सेल्फ सार्भे होनना बुंदों बेनो जाबाय नोंथांमोननि आवास प्लास 2024 सार्भे होनना बुंदों दा बे सेल्फआ जाबाय गावनो सार्भे खालामनो हानाय माखासे गोदान आयेन खालामदों आरो देग्लायसो गोदान बेखायनो नोङो गावनो सार्भे खालामनोबा नोंहा आधार कार्ड थाथारनांगोन अके आधार कार्डजों बेंकजोंबो लिंक जाथारनांगोन बेखायनो नोंथांमोना बेखौ आधार कार्डआ केवाइसिआ बेखौ होथारनांगोन आरो दानिया मोनसे डेट हमदों बे डेटआ फिक्स नङा बे डेटआ जाबाय गाबोननिफ्राय एबा 17 मार्चनिफ्राय 31 मार्चसिम माने मोनसे डेट लाइन होदों आरो नाथाय बे दासिमबो फिक्स जाथ'वाखै अके गाबोन मानडे गाबोन समबार गाबोनसो गासैबो अफिस लेभेलाव रायलायनाय जागोन बा मोनथिनाय जागोन जे नंमारगौना नंमारा स' बेखायनो गाबोन आं नोंथांमोननो मोनसे लेटेस्ट आपडेट होबावगोन स' गाबोन आं सारनाव सोंगोन नोंथांमोना डिटेल्सखौ गाबोन मोनबावगोन अके दा जिखुनु जाया 17 मार्चआ मोनसे टेन्टेटिभ माने मोनसे हमना लानाय डेट होदों आरो जे दाखालिसो मोनसे रिभिउ जादोंमोन ना दा बेनि थाखायनो बे डेटखौ होथ'दों आरो दा नंगौना नंमारा जामारगोन ना जामारा स' गाबोन इभिनिंआव नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन दाना बे जाबाय बेखिनि अफिसियेल नटिसआ आंनाव फैदों बेखौ नायबा नोंथांमोना मोनदों जे आवास प्लास सार्भे 2024 होदों बावहाय माने बे डेटआ जाबाय 2024 नाथाय 2025 नि फैयोबा नोंथांमोना मोनगोन माने थांखिखौ लादों बिथांमोना 2024 लादों आरो देन बेनिफ्राय लानानै दा बेखिनिसिम आग बारायदों एबा आवगायबोदों आरो दा बेखौ नायोबा मोनसे गोदान सार्भे विल वर्क इन एनी अफ दि मड्स माने बुंदों आरो जे सार्भेया जिखुनु जाया माने जागोन आरो जिखुनु जाया माने सिस्टेमाव जाहैगोन बेखौ बुंदों देन बेनिफ्राय सार्भे खालामनायनि माखासे सार्भेयार जायनाखि सार्भे खालामग्राखौ सार्भेयार होनना बुंनाय जायो दा बिथांमोनखौ थिनहरगोननो आं खोन्थानाय बायदि बेनो जाबाय जायनाखि SRLMनि साखिफोर थायोना जेरै बिअ थाबाय बा गोबां साखिस नाम दोननाय जायो बेखौ आं बुंबाय थाला बा जिखुनु जाया साखि दोननाय जायो बिथांमोनखौ माने जायनाखि आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरखौ नायो थ' बिथांमोनखौ सार्भे खालामनो होनायनि दायित्वखौ होनाय जागोन दा बेनिफ्राय सेकेन्ड ग्राम सभा माने ग्राम सभाया फार्स्टआव मोनसे ग्राम सभा थाखायो गामि ओनसोलाव जे ब्लकनिफ्राय मा थांखि लादों मा सफैदों सफैयाखै मा स्किम फैदों फैयाखै बेखौहाय गामि ओनसोलाव फार्स्टआव गाव सभा खालामनाय जायो जेरै मोनसे बिदि ग्रुप खालामबाय बेयाव गोबांथार रोखोमनि लिडार्सफोर थाबाय बा आइजोफोर थाबाय बा जिखुनु जाया थाबाय बेनिफिसियारिस थाबाय बेयाव मोनसे मिटिं खालामनायखौनो मोनसे गाव सभा बुंनाय जायो थ' बेखौ फार्स्टआव खालामग्रोगोन न'नि सोमोन्दै खोन्थाग्रोगोन आरो जेब्ला फैमारो देन बेनिफ्राय प्रिलिम्स सार्भे माने प्रिलिमिनारि सार्भे माने फार्स्ट स्टेज 1 मोनसे सार्भे खालामग्रोगोन जे साखिफ्रा जे बेनिफिसियारिया बे हमना ला न' मोनथावगौ नंगौना नङा जेरै आधार कार्डआनो गैयानो बा बेंक एकाउन्टआनो गैयानो अब्लाथ' मोननाय नङाना बेखिनिखौ एवारनेस प्रग्राम खालामग्रोगोन आरो माने सार्भे खालामग्रोगोन आरो देन सेकेन्ड ग्राम सभा खालामबावगोन एबा गाव सभा खालामबावगोन आरो जायनोखि लिस्टआ जामारो देन बेनिफ्राय पाब्लिकआव माने बेबादि टाइपनि एसे डिसप्ले खालामगोन बा दिन्थिगोन बेखौ बुंदों देन बेनिफ्राय
LAC वाइसआवहाय बेखौहाय कमिटि दागोन जे न' बानायग्रा जेनिखि सेलेक्ट खालामग्रा मोनसे कमिटि थागोन बेखौ होनदों आरो देन डिस्ट्रिक्ट लेभेलावबो बे एप्रुभ जागोन देन मोनसे बाथ्रानै मोनसे एप्लिकेसन दङ आवास प्लास 2024 बे एप्सआव खालामनांगोन होनना बुंदों नाथाय दासिम बे खामानि होथ'वाखै अके दायो होथ'वाखै जेब्ला साक्सेस जामारगोन अब्लासो होगोन थ' दायो जाथ'वाखै जाबा नोंथांमोना भिडिअ मोनगोन आंनि चेनेलाव नेक्स्टआव दानिया बेखिनि खामानियावबो नोंथांना थालांबायनो माने नोंथांनाव सार्भे खालामासै अब्ला मोनसे अपसन दङ बेनो जाबाय सेल्फ सार्भेया बेनो जे नोंथाङा गावनो माने डाउनलड खालामनानै सार्भे खालामनो हागोन जेरै नोंथांमोननि हाउसहोल्डआव जायनि गोरों दङ बेनो खालामनो हागोन बेनिफ्राय KYC आ कम्पालसरि नांगोन जेरै आधार कार्ड नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोना एड्रेसखौ सोनांगोन नोंनिखौ एन्ड न'खराव सासेल' मोननाय जागोन आरो स' बेनिफ्राय बेखिनि मोननैबो जाबायबा फाइनाल स्टेजाव बेनो मोनसे फाइनाल ग्राम सभा खालामगोन माने ब्लक अफिसनिफ्राय फैगोन BCDC आव नोंथांमोना BCDC वाइसआवहाय थांनाय जागोन मोनसे BCDC आव गोबांथार गामि थायो नालाय बेखौहाय मोनसे लानाय जागोन बेनिफ्राय फाइनाल अबजेक्सन जे न' मोनथावगौ मोनथावा बेखौ सेलेक्ट खालामनायनि माखासे बाथ्रा बुंनाय जागोन देन बेनिफ्राय फाइनाल लिस्ट होनाय जागोन स्टाफगोन जे सोर बेनिफिसियारिया सेलेक्ट जागोन होननानै आरो स' बेनिफ्राय दायो नोंथांमोनानै आधार कार्डआ नोंथांमोना कम्पालसरि थाथारनांगोन जायनो जब कार्ड दङ नोंथांमोना जब कार्ड थाथारनांगोन देन बेनिफ्राय आधारआ जब कार्डजों नोंथांमोना बेंकजों लिंक जानाय जाथारनांगोन आरो जब कार्डआ नोंथांमोना गैयाबा दानो खालामना लाखा अके जब कार्डखौ सानसेयावनो मोननाय जायो सानसेयावनो ब्लक अफिसनिफ्राय मोननाय जायो आरो नोङो जब कार्ड नांगौबा नोंनाव आधार कार्डजों बेंकजों एकाउन्टआ थाथारनांगोन आरो बे मोननैबो लिंक जाथारनांगोन बेनो जाबाय बेखौनो होनो आधार सिडिं अके स' नोंथांमोना बे थाबानो जब कार्ड मोनो आरो स' दानिया नोंथांमोना बुजिबाय 17 मार्च एबा नोंथांमोननि गाबोन दा बेखिनि खामानिया जास्ट मोनसे डेटसो हमना लाथ'दों बेखिनि खामानिया आंनि मथेब्ला गाबोन जानाय नङा जुदि जामारोबा नोंथांमोना माने भिडिअ होबावगोन आरो बेखिनिखौ बुजिग्रोदो जेब्ला जामारो नोंथांमोना आपडेटखौ मोनफिनगोन नैबे चेनेलाव स' दायो जोबनायाव नोंथांमोननि अरुण'दय नोंथांमोननिया बे अरुण'दय 2.0आ खायसेनाव हाबदों 250 आरो खायसेनाव हाबनाय जायासै मानोना बे मान्थआ बे दाना मोनसे फाइनान्सियेल इयार लास्ट एन्डिं दा बेखायनो जानो हागौ टेकनिकेल इसु जादों जानांगौ बिनि थाखायनो हाबाखै आरो जेब्ला हाबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खोन्थाहर आरो 3.0आ नोंथांमोना नैबे मार्च जोबनाय लोगो लोगोनो गोदान एप्लाइ जासिगोन माने एप्रिलनिफ्राय चान्सआ दङ नोंथांमोननि अरुण'दया आरो 3.0आ दा बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ